बापावै हापां जोंना मारथानि रायलायनाया मा एसे लासै लासैलै मालाय लासै रायलायनायखौलाय नोंहालाय मा नांजादोंसि ओइ बोरिया मोनसे अगालिलि मोनथारदोंलै ओइ बेवहाय मारथानि रायलायनायनि सावरायनो फैयाखैना जों माखौ रायलायनो सावरायनो फैदों बेखौसो जोंहा गोसो होनांगौ दा लोगोफोर दिनै भिडिअखौ लाबोनो हाला दिनै नोंथांमोनजोंसो रायलायनो होननानै फैदों गाबोननि भिडिअआ जोंना एसे गोलाव जागोन आरो इन्टारेस्टिंबो जागोन माखासेखौ जोंना बानायगासिनो प्रसेस दङ माने प्रसेसिंआव सोलिगासिनो माने एसे नांबावगोन बेनिखायनो नोंथांमोना लाब्रानि जानानै बुजिदो आरो नोंथांमोना जोंखौ निमाहा होदो लोगोफोर दिनै नोंथांमोना जे कमेन्ट हरो कमेन्टनि सोमोन्दै जोंहा रायलायलायगोन दिनै आं हले बुस्थुआ मा बेखौ सिरिल' नायग्रालै कमेन्ट सेक्सननि गेजेराव नुनो मोनो नोंथांमोना आंखौ बिराद नायनो बायो नायनो बाबा मालाय मा जानो मानो होयोब्ला आं गैयाबानो लांदां जागोन मिथिबायना बेनिखायनो आंखौबो नोंसिनि जायगायाव फज'नानै लादो आइजो मानोना आं गैयाबासो बेसेबां दरसि जागोन नोंसोर मा मिथिगौ आंखौ नायना बाबाफ्राथ' खम रायहरलायसिगोन आंखौ रायबाबो मोदोमाव नांथारा माथो आंनालाय दाउस्रि देलाया गन्थ'आनो गैयाबालाय बोरै मोदोमाव नांनो नङा होमबा थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना मुं लायैनि जोबोद रागा जोंबाय थायो थ' गिबियावनो थेंक इउ स' माच आकाश बसुमतारी दानसोरां स्वर्गीयारि हांमा गसाइ जोनोम 99 हिन्दी कमेडि खोरोम बसुमतारी तुलाराम बरगयारि अनजालु बसुमतारी ओमफ्राय आन्थानि नाथानि थुनि ओइ फुलनि बसुमतारी जय अमा राजानि बोसोरमलाय मुलुग तेज सुबुंसा बर' मिस्टार मिजिंसा रोदोमसा बसुमतारी एसबि ब्लग बर' खनक बर' नमिता केरकाटारि उदांखा लिलि बसुमतारी आरो बे कमेन्ट सेक्सनखौ जोङो मैयानि बेसिसाव लानानैसो बुंदों मैया बेसेबां एपिसोडमोन नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा थ' क्रिस्टियान 1 2 बरग ओइ नामफोरानो बोरैबा साइज नामखौ लायालै नोंसोर गाज्रि मोना लाब गैयालै हट बाख्ल' WB ब्लग टक बेफोरबायदि टाइपखौ होनालै गाज्रि मोना लाब गैया नोंसोरो मिथिबायना भनिता दैमारि निजोरा बसुमतारी नेहा बसुमतारी रिमि बर' सुनिला मोसाहारि थेंक इउ स' माच दानसोरां बरगयारि थेंक इउ स' माच सानसुलि मोसाहारि सन्जिला खख्लारि आकाश बड' महेश बसुमतारी निबा बर' प्रेमिका मुसाहारि सानसुमा गयारि एस बसुमतारी दिपेन बर' नीरा नार्जारि बले गयारि सन्जु बरगयारि संगिता बसुमतारी रेखान बसुमतारी दिनैनि एपिसोडआ नोंथांमोना बरिं मोननो हागौ बेनिखायनो नोंथांमोना दिनै नाम लानो खोन्थानायखौ जों नामल' लानो फैदों मानो होनोब्ला जोंना भिडिअखौ बानायदों होननानै बुंखाबाय ना बेनिखायनो नोंथांमोना टेनसन दाला थ' नामफोरा सोरनाबा बोरैबा टाइपनि माने मोजां नाम लिरगिरिफोरखौ जों नाम मख'आ गाज्रि मोननाङा रे माने स्पेलिंखौ KNWIC इदि होननो बोरैबा उसुबिदा जायो थ' जबालानि बसुमतारी बेनिफ्राय बिग्राय दैमारि जगिता ब्रह्म जाफुंसार ब्रह्म लीना ब्रह्म जतिस बसुमतारी रहित बर' महेश बसुमतारी बिश्वजित इस्लारि मोख्रा बुन्दा दंलायो मालाय जोंना चुरिया मोसाहारि रोदोम ब्लग लाइमोन नार्जारि धनिराम रैरुप नार्जारि आरोबाव रैरुप नार्जारि दासो ना सासे अके बेनिफ्राय बिश्वजित इस्लारि रन्टु बर' बसुमता बुंला आं बिनिखौ रोंला आङो मिरा नार्जारि सन्जय बर' मारुस बसुमतारी राजा खख्लारि बिथराय ओमफ्राय बिजित बर' ओमफ्राय आनन्द नार्जारि फुलसर मैखोम मोसाहारि निका बसुमतारी जोंसार बसुमतारी आर्टेके नार्जारि मारुस बसुमतारी सुबुं बर' ओमफ्राय बिजिन्ता नार्जारि गोजोन बसुमतारी बङाइगाव बुंथल नामा नायलाय आरो बिदि टाइपनिखौ होनानै जोङो नाम जाथारनांगौ दे गसाइफोर सन्दलानि डायलग मारिदों सन्दला बुंदो एबार नों आंबो होननोसै होमबालाय मिनि सालां नार्जारि कनिता बसुमतारी अनजालि मोसाहारि अनसुला बसुमतारी थेफिसो ओमफ्राय महन बसुमतारी रन्जित बर' हायना ब्रह्म कृष्णा दैमारि निजरा नार्जारि अमिता बसुमतारी नीरा नार्जारि सन्जिमा बर' मेन्टेल बय ओमफ्राय गेवथां बसुमतारी हेमा नार्जारि बिश्वजित इस्लारि ओमफ्राय मनिका मोसाहारि अशक जौगा बसुमतारी मन्जुला गयारि ओमफ्राय जोंना दङ सोमखोर ब्रह्म बिप्लब बर' सना दैमारि ओमफ्राय रंगिला ब्रह्म काला ओमफ्राय एम्बु महेश बसुमतारी जोंसार जया खरिनजित सैत्य ब्रह्म दांखां बसुमतारी लीना बसुमतारी फुंजा बसुमतारी बारहुंखा मिथिंगा बर' जायरा कृष्णा स्वर्गयारि मिजिंगा ब्रह्म रिन्तु महन बसुमतारी बिबुं ब्रह्म कृष्णा बसुमतारी रानी ब्रह्म गीता ब्रह्म थले सासिता बसुमतारी थफराम ओमफ्राय दुमफ्ला बसुमतारी रायदाव नार्जारि बिग्राय दैमारि ओमफ्राय जेनि बर' बिनजित ब्रह्म सुलेखा बसुमतारी
बसुमतारी मचाने थेंक इउ ले आंना बेखिनियावनो जोबथ'बायलै गसाइफोर ओमफ्राय आं होननानै होनसै नामा हाय आं होनना होनि बाबुल बसुमतारी बिपुल बसुमतारी बिदांसि बर' आंखोराखोन्दा नार्जारि सबिता बसुमतारी सरब्रम ब्रह्म हिमानि सरगियारि जितु बर' सामलायग्रा राजारि सामलायग्रा जादों सैथो ब्रह्म रन्जन बाग्लारि बिलिना बसुमतारी बिरखां बसुमतारी आनसमा बर प्रिथम बर' हिल्दा बेबि पद्मा बसुमतारी बुधबारि बसुमतारी उर्सा ब्रह्म प्रबे बसुमतारी सिमां बर'नो हिनजावबो हौवाबो दंथारो माथो बेनिफ्राय हांमा बसुमतारी मिन्थु बसुमतारी मनिषा दैमारि आगोमा नार्जारि बुद्धा बसुमतारी ओमफ्राय मिना बर' सिल्कि बर' बिरखां बसुमतारी उदांस्रि बसुमतारी बिबान गैयारि समायना बसु ग्रेट बसु रबिल्ला ग्रेट अफिसियेल लाइमोन ओमफ्राय रबिन करबि खाख्लारि दिदाम गुनाबती डिके बड अफिसियेल जरना बसुमतारी बेनिफ्राय आनस बर' सांखां बसुमतारी खोरोम बर' मनिषा बसुमतारी बिनला बसुमतारी आरायथा मोसाहारि बेनिफ्राय सनिता बर' राज बर' लिया मोसाहारि नमिता बसुमतारी जमुना मोसाहारि बालेन बसुमतारी सिकारे बर' सबिता मोसाहारि गनायथि बसुमतारी हिस्टरि एकाउन्टेन्ट सानसुलि मोसाहारि दैदेनदेनां मनिका वारि आगोमा दैमारि मेल अनसायला बेनिफ्राय माया गारिन ओमफ्राय एम बसुमतारी मोन्ना नार्जारि मोन्ना बिउटि मोसाहारि बेनिफ्राय लर गग' बेनिफ्राय प्रतिमा बसुमतारी बेनिफ्राय काला बेनिफ्राय अलफनसा नार्जारि दैदेनस्रि बर' हेमन्त बसुमतारी आरबि बसुमतारी ओमफ्राय धनेश्वर बसुमतारी मनरन्जन बसुमतारी मिसेम बाति ओमफ्राय मनमोहन बसुमतारी बाबुल खौ होनखांबाय सोरबा ओमफ्राय जसिना बसुमतारी फुंबिलि दैमारि जोंसार बसुइसेल गजन बसुमतारी दिपामणि रामसियारि हाथाइ बसुमतारी जिअ इन्डिया ओमफ्राय अमृत बसुमतारी बांद्राय नाम लानानै गारबायानो माबाबाय हें गैला अके बिदिबालाय आं होननानै होनोसै अमृतखौ होनखांबायमोन खोमालै सरजिला लावगि ओमफ्राय रुक्मिनि प्रेमा वारि प्रेमि वारि अनजालि मुसाहारि रबिराम अजित बसुमतारी हट मेसेज डाबल होफिनदों नामाब्रा फाग्ला फाग्लिबो नोंसोलाय मा नामफोरालाय एखे गोजालाय मिथिंगा सोगोम ब्रह्म धर्मेश्वर रबिराम लावगि खनायश्री ओमफ्राय मिथुन कुमार नार्जारि हिउ हे नामा चित्रासर गीता नार्जारि एमपेम प्रडाक्सन प्रिया बर' सनिया T2F नै बिदि नामफोरखौनो साइस मोनोलै माने बोरैबा टाइप थादेरना ओमफ्राय सिमां बसुमतारी सानसुमा हट डाबल हरदों नामा गोसोखां खोरोम बिना मोसाहारि सांखां सामसियारि मम' निरन्जन रिंगि खाख्लारि ओमफ्राय अनिता बर' सिमिलां रोंलालै सोरबा जनाथ इस्लारि जासमि ब्रह्म डाबल हरदोंलै नोंसोर मेसेजखौ आं बाबायलै नोंसोर डाबल हरोना नोंसोर खेबसे लागोन भिडिअखौ नायनानै आराम बबेबा मोनसे इन्टारेस्टिंखौ मोजां कमेन्ट लिरनानै हरबा मोजां आरो बाखि बेसेबां कमेन्ट लिरना हरदों थेंक इउ स' माच नोंथांमोना दाखालि गावसोरनि नामखौ लायाखै होननानै दाय जादों दिनै लाबाय दा हेप्पिना नुबाय नाम लाबा बेसेबां गोलाव जायो दिनै फोरमान मोनबायना दिनै हले रायहरनो मोनालै दिनै बुंखादोंना नामल' लागोन होननानै बाखि नोंथांमोना गाबोनो भिडिअ बिराद मोजां नुगोन बेनिखायनो नेनानै थादों माखासे नामफोरखौ लानो हायालालै बिराद खुगा साजोब्बाय बेनिखायनो नोंथांमोना बांद्राय जेबो साननांला जोंनि नामखौ लायाखै होननानै अब्लाबो बुंला होबावनि आङो नन्देस बसुमतारी साला खोरोमदाव बसुमतारी नामानो बिराद माबा दंलै नै सासेयाबो नै बेखौ होनखांलाय लांबाय आंखौ थेवबो होनफिनबावसै आं सोरनिबा कान्तिसर बसुमतारी सुरजिया पुरा आं रोंलालै नोंनि नामखौ ओमफ्राय सनालि बसुमतारी जोंकुक बा गामियारि सानसुमा गयारि भद्रेश्वर बर' प्रमिला ब्रह्म गंगा बसुमतारी दैमु मुसाहारि थेंक इउ स' माच मधुरि नार्जारि गैलालै लालालै इसा दैमारि इसा सरगियारि जाबायलै सनाफोर गाबोन नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ लाबोलायसिगोन जोंहा नोंथांमोननि गोदान फेभरेट केरेक्टार माफाजों आंजों जोंहा गाबोन फैगासिनो दं अब्ला नेना थादो गाबोननि भिडिअ थांबाय अके बाय लोगोफोर बिदिनो नोंथांमोनजों रायलायनानै जोबोद मोजां मोनबाय आरो नोंथांमोननि अपिनियनाबो जोंनि थाखाय जोबोद गोनां थ' नोंथांमोननि सेराव जों मालाबा भिडिअ लाबोनो हायाबा जोंबो बिराद दुखु मोनो नाथाय मा खालामनो जों कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थानो हाया जायो मालाबा जोंना कनसेप्ट गैया जानानै होयो जोंना बेनिखायनो जों थाब लाबोनो हाया आरो गुसुं आरो भिडिअखौ सानफ्रोमबो लाबोबाय थाबा काहानिया इन्टारेस्टिं जाया मानो होनबा मोजां स्ट'रि बानायनो थाखाय एसे टाइम लायो आरोना थ' अब्लाबो नोंथांमोननि गोसोखौ जों दुखु होनो गोसो गैया अब्लाबो लाबोनो नाजागासिनो
कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना गावबा गावनि फेभरेट केरेक्टारनि बागै दिनै बुंहरबानो जाबाय मा खालामबावनांगौ जोङो इयुनाव जों इमप्रुभ खालामनो नाजाबावगोन स्ट'रिखौ आरो जोंहा लाब्रा नायगिरिफोरा गोबां रोखोमनि दं खायसे रमान्टिक नायग्रा दं कमेडि नायग्रा दं बेनिखायनो जोङो लाब्रायाव गासैबो रोखोमनिखौ सोनो हागोन खायसेया गाबनायखौ नायनो बायो खायसेया इमोसनेलबो लुगैयो थ' बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननांला दिनैनि बे रायलायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैना रायलायनायल'मोन अके बाय लोगोफोर आरो आसा खालामो नोंथांमोना बुजिनानै कमेन्टखौ गाज्रि लिरहरा दिनैनि समाव थ' जाय गाज्रि कमेन्ट लिरहरो जों बेखौ नेक्स्ट टाइम कमेन्ट लिरनो हायै बायदि खालामनानै दोनगोन बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना कमेन्टखौ गाज्रि दा लिरहर नांगौबा अपिनियन होबानो जाबाय अपिनियनखौ जों जेरैबाबो जों लानो नाजागोन अके बाय लोगोफोर टेक केयार बयनिसिमबो गाबोन लोगो मोनगोन स' लाभ इउ अल